खुलुमबाय आं दिबिकन बर' आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दायो नोंथांमोननो सारेगामा पाधानि साखौ खननानै दिन्थिगोन बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय जाय बिथांमोना मेथाइ खननो गोसो गुदुं जानानै दङ बा जाय बिथांमोना दायो गोदानै सोलोंदों नोंथांमोना सारेगामा पाधानि साखौ बोरै खनो नोंथांमोना एसे मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय आं गावनि स्केल लागोन C शार्पआव नोंथांमोनाबो सोलोङोब्ला गावनि स्केलखौ लाबानो जायो नोंथांमोना माबे स्केलाव सोलोङो बे स्केल हिसाबै नोंथांमोना स्केलखौ बासिनानै लादो बेनिफ्राय प्रेक्टिस खालामबानो जाबाय दायो आङो सारेगामा पाधानि साखौ खननानै खोन्थागोन आरो बिनि आबुं मुंखौबो आङो नोंथांमोननो खोन्थालांगोन दायो सा रे गा मा पा धा नी सा सा नी धा पा मा गा रे सा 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 नी धा पा मा गा रे सा बेबो जाबाय सिम्पल सारेगामा पाधानि सा नी धा पा मा गा रे सा दायो आङो बे सारेगामा पाधानि सानि आबुं मुंखौ आङो नोंथांमोननो खोन्थागोन आरो सा माने जाबाय सरस रे जाबाय रिया जाबाय ऋषभ ग जाबाय गंधार माया जाबाय मध्यम पाया जाबाय पंचम धा जाबाय धैवत निया जाबाय निषाद आरो साया जाबाय सरस नाथाय जों बेखौ खना माने आबुं मुंखौ खना आरो माने जों खननो थाखाय मेथाइ हिसाबै जोङो सोलोंनो थाखाय बे सारेगामा पाधानि सा सर्टकाटखौ जों बाहायो नोंथांमोना जुदि मालाबाफोर सोरबाफोर सोङोब्ला बेखिनि आबुं मुंखौ नोंथांनो आरामै खोन्थाना होबानो जाबाय फिन खेबसेबाव आं खनबावनोसै नोंथांमोना खोनासंलांदों सा रे गा मा पा धा नी सा सा नी धा पा मा गा रे सा जों मेथाइ खननायनि सिगां बेखौ सोलोंनांगौ जायो बेखिनिखौ जोङो सारेगामा पाधानि साखौ हायोब्ला बिनि जोङो सुरखौ जोङो गोसोआव थायोब्ला लासै लासै जायखिजाया मेथाइखौनो जोङो खनलांनो हायो बेखिनिखौनो आं नोंथांमोननो खोन्थानानै फोरमायनानै आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय फैबाय थानाय समफोराव आङो आरो मोजाङै भिडिअ लाबोनो नाजासिगोन नोंथांमोननि गेजेराव स' दिनैनि थाखाय बेखिनियानो थेंक इउ